खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 19 जानुवारि 2023 बारायजाय बिस्थिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। चिरां डिस्ट्रिक्टनि पिकनिक स्पटफोरखौ बन्द खालामनांगौनि थाखाय गोसोखां बिलाइ गथायदों। फैगौ मेट्रिक आरो एचएस आनजादखौ नोजोर लाखिनानै चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिबाय थानाय लावखार ओंखाम जाग्रा थावनिफोरखौ थाबैनो बन्द खालामनांगौनि थाखाय चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरिनिसिम चिरां जिल्ला एबसुआ गांसे गोसोखां बिलाइ गथायदों। मानास हाग्रामायाव उदखारिफोरनि सन्देह खालामनानै गोख्रों अपारेशन खालामदों। बिटिआरआव फिन खेबसेबाव आर्मि आरो पुलिसफोरनि गोख्रों अपारेशन सोलिदों। आसाम पुलिस आरो एसएसपि हानजाया बिटिआर ओनसोलाव फिन उदखारि आफाद जोनोम जादों होननानै सन्देह खालामनानै मानास हाग्रामानि अरनबारि गेजेराव गोख्रों अपारेशन खालामदों आरो बे अपारेशन खालामनायखौ मोनसे भिडिअनि गेजेराव नुनो मोननाय जादों। प्रमद बर' बिथाङा हेलिकप्टारजों दावबायलांदों। बर' हारिमु आफाद आरो आइजो अनसाय आफादनि जथुमायाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा हेलिकप्टारजों दावबायलांदों। बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लाहैनानै बिटिआर आरो बिटिआरनि बायजोनि जौगानायनि थाखाय जेब्लाबो खौसे खालामगोन होननानै सोरखारि नङै फरायसालिफोरनि थासारिया थाबैनो सुस्रांजागोन होननानै बेहाय बिटिआर एबा बिटिआरनि बायजोनि बाथ्रा थाया होननानै रोखा बुंथिदों। Sir, Forest Department sir, isur. Forest. Forest. गंसे हेलिकप्टारा क्रेश जादों। इउक्रेननि कियेभआव मोनसे गिथाव बाथाव जाथाय जादों। गंसे हेलिकप्टारा हरखाबै गोलैनानै नखर मन्थ्रि दिनेशजों लोगोसे सा-10 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। दिनेश बिथांनि हरखाबै रुंसार जानायखौ लानानै बुहुमनाङैनो गोथौयै दुखुनो फोरमायदों। गुवाहाटी नोगोरमायाव सिखावफोरा बांगासिनो दङ आरो सिखावफोरखौबो हमगासिनो दङ। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय गीतानगर पुलिसा सिखावनि मोनसे गेंखौ हमनो हादों। गीतानगर पुलिसा खौरां मोननानै बामुनि मैदाम ओनसोलाव थांनानै गासै 5 सिखावफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय सिखावफोरनि मुङा जाबाय मनिन्द्र दास, बे जाबाय मास्टारमाइन्ड एबा गुबै सिखाव, सिराजुल हक, दाहिर उद्दिन, रुपसन आरो जागु मण्डल। लोगोसे बिसोरनिफ्राय सिखाव खावनाय, वाटार पाम्प, बेटारि आरो गोबां मुवा बेसादबो बोखांनो हादों आरो सिखावफोरा बेफोर मुवा बेसादखौ रन्जित कुमार दास मुंनि सासे थिकादारनिफ्राय खावदोंमोन। उनाव रन्जित कुमार दासआ गावनि खावनाय जाथायखौ पुलिसनो खौरां हरनायनि उनाव पुलिसा बिसोरखौ एरेस्ट खालामनाय जादों। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि एबा जोबथेसालिनि साजा फोसावनाय जासिगोन। दैनि टेंकि सिङाव सासे मानसिनि गोथै सह। महाराष्ट्र रायजोनि थानेयाव मोनसे दैनि टेंकि सिङाव सासे मानसिनि गोथै सहखौ दैयाव गोजावना थानाय थासारियाव पुलिसा बोखांनो हादों। जेब्ला मासे सैमाया दैनि टेंकियाव गोलैलांदोंमोन अब्लानो बे सैमाखौ रैखा खालामनो थांदोंमोन आरो बे समावनो बेनि गोथै सहखौ नुनो मोननाय जादोंमोन आरो गोथै सहखौ नुनो मोननायनि उनाव जाथायखौ पुलिसनो खौरां हरनायाव पुलिसा जाथायसालियाव थांनानै गोथै सहखौ बोखांनानै पस्टमर्टेम खालामनो थाखाय हस्पिटालसिम दैथायहरनाय जादों। नाथाय बे सुबुङा सोरमोन, बबेनिमोन आरो मा मुंमोन आरो बे सुबुङा हारसिं थैखो ना सोरबासो बुथारखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो सोमोखांदों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर।
गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि।